আছে আর একদম চৌকিনর পঞ্চমনগর বাজার মাইলং এডিসি ভিলেজ বিজেপি ni गोबांमा गत नेतृत्वर 16 परिवार ni 49 भोटार তিনি बुबाग्रानि खुबुई बुबाग्रानि मुक्तई बुबाग्रानि परिश्रम नगै তিনি बरक हा ताइ दखान बागै सामुं खायनाय नै তিনি अर बाजार समान তিনি बरक बुबाग्रानि बाना रखायका ताइ o jagao जों बरकनो ब्लक प्रेसिडेंट चंदीपुरनि जोनाल चेयरमैन चिनि बरक जतन बरनो लांफैना हाका हामा जों बरकनो सिनिया बरनि बरक जानि फायै चुनर भाइलेंस चेष्टा खालाय जों शांति हामजागो जों बुबाग्रानि वारियार चिनि सामुं जों दल बाय दल बुलायनाया जाति बाय जाति बुलायनाया चिनि सामुं काबले जों जातिनि बागै सामुं खालायना सर अमा बदलनि रुखना BJP नेत्री अहिरानि सेंग्राब्ले बिन नक्ट जेनारेल से दनब्लेस बिन ताम कामनां साइमिया आबो लुकुर जवाब देना सर नरक और परमिशन गना के बो काइसे BJP नि नेत्री और तान बगे आबो नता बरक तो ताबो और बिपिन देवबर्मा हारिका माने राज्यनि प्रदेश BJP हारिका बले आबन बाय परक प्रेसार सुइ कवर हाय प्रेसार उंलाय तुंगा आबन बाय लुकुर नां कोइनाय बरन बुलायनान लगी तारि जों टंग गां टंग हामबाय अच्छा जतने हामबाय मिडियारनो आं काइसा डिस्ट्रिक्ट उनुगुद जाति जनजातिनि सेक्रेटारि तंनि एक समय गय आसुक बालुगय बगबै तंखा हाइपन मुं से सुनि बागै कुनु किछु कक्सा गया बा कुनु राजनि कक्सा गया आबन बागै चुं 2 बोसोर जाबो दर नग आसुनि तंगमा गय चुं मोबाइल फेसबुक चुं नुगुद ताबु बुबागरा जे तिप्रासानि बागै जे इन फ्यूचर बाबा हाय चिनबा काइसा वाना मसिं जा फाइतो ओ साम खाइमान बागै बा खाइतो आबन हामजो चुं BJP याकारि फेका सुं नुगो इरो माइलम पंचायत आन्डार बा दारे BJP लीडर तंगै रक बक सुदि निजन हाम करे मांगसा यांगे पगबै छौ जे सबका विकास सबका प्रयास सुं नुगै माने जत साधारण बरजन छुंगि जे इ चंडीपुर साबनि विकास सुंगो ए मात्र जिंग्रानि विकास सुंका मन्दिर सबनि विकास सुंका इभेन जे पंचायत जे तंगै किछु लीडर गिरि तंगै बंगनि सिमिसे चुं विकास मिनिसे अदरवाइज और जे साधारण बर तंगै केउ न विकास नि अब नरक बनाइनादि सिगांगथाय बुनुंनाय अब नगां जतनो कइनाय वर्तमान जे BJP जे हिमु तंगै जे चिनि जे ताखु बुसं बंगला बुसं मोस्ट वेलकम फायो जानोगो जे चिनि बिसुंग फाय फाय चुं दफन बगे एक साथे चुं काम खायले तानि काय चिनि जेनेरेशन बागै चुं जतर पालबाग छका सामुं खाय आं काय चिनि सिगांनि जे फ्यूचर बहुत किरमा सिंता फायनाय आबसे आं जे सारनि कक आबन बागै आं तिपा मथना हामजगै बुबागारानि जे नेतृत्व फाय माने आं अबनो खूब हामजगै आगामी दिनाव तासे जत पालबाग छका मिलो चुं सामुं खाय ना हामजगै फायलेमोन दारन मुंखाय आरो मुंखाय तरुण देव बर्मा अच्छा हामबाय